बर' माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि फरायसा सान लोगोसे 67थि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान। दाब दाब जायगा फरायसालि फरायसालिमा, जौमा फरायसालि मुलुगसोलोंसालि, सोरखारि मावख'फोराव फरायसा सानखौ खुंफुंनाय नुनो मोनदों। फरायसा सानजों 67थि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो खैराबारि महिरंग नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों फरायसा सानखौ फालिदों। हाबाफारि बायदियै फुंनि समाव एबसुनि फिरफिला बिरहोयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिया। गोजोन खौसेथिनि थाखाय खारौ बिरहोजेनो भुमिधर बर' DIS भेरगाव, बिफांसा फुलि गायजेनो चन्दिराम बर' बारग' बाथ्रा दान्थे नेहाथारि। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेनो खैराबारि एबसुनि गायसनगिरि आफादगिरि नन्दराम बर' बिथाङा। फरायसा सानजों लोब्बा लाखिना गेवलां सावरायमेल लाना फरायसा साननि सोमोन्दै सावरायलायनाय जायो। लोगोसे फरायसा सान महरै आबुं फरायसा सान गनायथि होनायनि थाखाय आसाम सोरखार BTC सोरखारखौ बरायना गोजोनथि हामलायनाय बावहरो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे जोनोम सानाव आंनि बेवहाय उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादा जोनोम सान फालिदों। बेवहाय आं जोबोरैनो गोजोननाय मोनदों। बै समाव 66 मायथाइनिफ्राय जे बिथांखौ बे लोगो मोनजेननायनिफ्राय दिनैसिम बिथांनि जि मावनाय दांनाय बेखौ साननानै गावखौनो गोबां दुखु मोनफ्लांदों। बिथाङा दिनैसिम थांनानै गैया। बिथाङा थांनानै थानायमोनब्ला आरो जों गोबां गोजानगौमोन। दा बिथांनि नैबे समाव जे उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादा आंखौ लेंहरनानै बे समाव गाहाय आलासि हिसाबै बिबुंथि होनो आरो गोजोननाय मोनदों। बड'फानि जि थांखि, बड'फानि जि माहारिनि थाखाय मावलांनाय जि सान्थौ, बेखौ महर होनाया जोंनि दानि बे जोलै हान्जानि बिबान जानानै दङ। आरो बेखौनो जों मावलांनो थाखाय आं दिनैबो खावलायदों जोंनि फैबाय थानाय जिहेतु जोंनि बे बर' हारिनि बिफा, लोगोसे बे गासै बुहुमावनो जोंनि बर' माहारिखौ जिहेतु सिनायबाय, बिथांनि बे मावनाय दांनायखौ जों बुहुमाव गोसारहोनांगौ। बिथांनि जे थांखि सान्थौ बेखौ जों रोखा रोखा दिनै 30 मार्च फरायसा सान, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गाव हुखियाभाबै गोलाव समसै जों फालिबोबाय थादों। नाथाय देग्लाय बोसोराव जोङो खोब गोजोननाय मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव समनि नांथाब नाजानाय, बर' माहारिनि गाबखांनाय नाजानायनि गेजेरजों दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि 67थि जोनोम सान, बे जोनोम सानखौ जे फरायसा सान हिसाबै जों फालिदों। आरो बेखौ जोंजों लोगोसे देग्लायनिफ्राय आसाम गभर्नमेन्टआबो मोनफ्रोमबो स्कुल, कलेज आरो इउनिभारसिटिफोराव खुंनायनि मोनसे बिथोन हरनानै बेखौ आसाम नाङैनो फरायसा सान हिसाबै खुंनायनि मोनसे सान थि खालामबाय। मोनसे आसाम गभर्नमेन्टनि केलेन्डाराव जे फरायसा सान हिसाबै बियो लिपिबद्ध जासिगोन दिनैनिफ्राय। बिनि जोंनि थाखाय बिराद गेदेर मोनसे एचिभमेन्ट आरो बिनि थाखाय जों खोब गोजोननाय मोनदों। आरो जों आसाम गभर्नमेन्टखौ, BTR गभर्नमेन्टखौ जोङो साबायखर बावदों। BTR गभर्नमेन्टआ अबसे थांनाय बोसोरनिफ्रायनो बिथांमोना खुंबोदों। दा बेखायनो बिथांमोनखौबो जों साबायखर बावदों। दा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो जिल्ला हिसाबैनो खैराबारि दख'रानि सिङाव थानाय महिरंग फावथिनासालियाव जोङो बेखौ खुंनाय जादों। बेवहाय जोङो खोब माखासे आलासिफोर, जायफोर बड'फानि समाव खामानि मावबोनो मोननाय, बिथांनि उन थाफानो मोननाय बेबायदि माखासे बिबानगिरि, दैदेनगिरिफोर, बिथांमोनखौ लानानै दिनैनि बे फरायसा सानखौ जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै खोब जेसेबां हायो गाजा गोमजायै खुंनो जोङो नाजानाय जादों। थिग बेबायदिनो जों खुंनाय जादों।
दा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि ओनसोलाव थानाय जोंनि जिल्लायाव थानाय बर' रायजो राजाफोरखौ जों माने खावलायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबान मोनजेननाय लोगो लोगो जि बड'फा बिथाङा जे बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि हिसाबै गायसननायनि जे मोनसे सिमां आरो थांखि लानानै खामानि मावदोंमोन बेखौ दिनै जोङो मोगथां महर होनांगौब्ला बयबो बर' रायजो राजाफोरा मोनसे दायित्व दङ बे गासै दायित्वफोरखौ जों बहन खालामनो नांगोन आरो बेखौ खालामलांनांगौब्ला जोङो दिनैनि बे बुब्लियाव जोङो सोलोंथाइ बिथिङाव राफोद जानांगोन ससिय' इक'नमियाव जोङो राफोद जानांगोन आरो बेफोरखौ लानानै जोङो बयबो दिनै जानजि खाफ्रादों रायजो राजाफोरखौ जों खावलायदों जे साफ्रोमबो जोंनि बर' हारिखौ बड'फानि जि सिमां गेरेमसा हारि दानाय माने मुलुग दरबाराव मोनसे सिनायथि डिगनिटि लानानै जोङो थांना थानो हानाय बे पर्यायसिम लांनायनि जि सिमां बेखौ जाफुंसार होनो थाखाय बयबो जानजि खाफ्रानो नांगौ जों बे बाथ्राखौ जोङो सावरायनाय जादों। दिनैनि फरायसा सानाव जिहेतु जायफोर माने दिनै PhD हल्डार लाबाय बा MA पास खालामबाय बिथांमोनखौ स्पेसियेलि दिनैनि दिनाव बराय होनायनि एबा मान जासिनायनि बेबायदि थांखि बेबायदिहालागि जोङो जायफोर माने फरायबाय डिग्रि हल्डार्सफोर जाबाय जों बिसोरखौ बरायनायनि हाबाफारिखौ जों लानो हायो आरो हायै बेबायदि जेबो गैया आरो जों सानदों उननि समफोराव जों बेफोरबायदि हाबाफारिखौ जों लालांगोन आरो जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायगोन एबसु हिसाबै जोङो सावरायनानै जिहेथु जोंनि सबनिफ्राय देरसिन फरम हिसाबै डेलिगेटआव जों माखासे डिसिसनफोरखौ लानाय जायो आरो जिखिनि नोंथांनि सोंथि बिथांमोनखौ बरायनाय डिग्रि हल्डारफोरखौ बरायनाय बेथ' खोब मोजां हाबा आरो बिनि गेजेरजों जों निस्सय माने माखासे जोंनि इयुननि फिरिफ्रा उत्सा जागोन इन्सपिरेसन मोनसे मोनगोन बेखौ जों हायो आरो ओरैनोब्लाबो खिन्थु जों जिखिनि माने डिग्रि हल्डारफोर बिथांमोनखौ माने जों बरायनाय मोजां माने पास खालामनाय फरायसाफोरखौ बरायनाय बेफोर हाबाफारिखौ जों लाबाय थानाय जादों आरो उननि समाव जों बेफोरखौ लालांनो हायो।